खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म बिटिआर सरकारनि बाख्नायजाथाव हाबा बिटिआर सरकारनिफ्राय गोरिब थाखोनि सुबुंफोरनो रां राननानै होदों एमपि जर'ख बसुमतारिया चिरां जिल्ला सुंजुरुं मडेल CLF BMM सिडली चिरांनि बानजायनायाव सेटुनि जर'ख मावथांखिनि गेजेरजों सान्तिपुर समबाय समितिनि नब्लाङाव गोरिब थाखोनि सुबुंफोरनो रां राननानै होनाय हाबाफारि लादों। गासै सा 300निबो बारा मुलाम्फागिरि बिथांमोननो सासेयाव 1000 रां राननानै होदों। साफ्रोमबो गोरिब थाखोनि नखरफ्रा गावनि आथिङाव गसंना थानो हानायनि एबा माबा मोनसे मावना जानो हानायनि थाखाय सरकारा मदद खालामनो सिगांबोदों। बे रां राननानै होनाय हाबाफारियाव क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जर'ख बसुमतारि, सिडली ब्लकनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारि, 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। बे सान्तिपुराव सेतु जि आसनि दङ बे आसनिनि गेजेरजों SLRM नि दैदेननायाव दिनै 1000 रां खरि राननाय जादों जोंनि बेनिफिसियारिफोरनो। चिराङाव गासै 948 सुबुंफोरखौ सायख'नाय जादों, महिलाफोरखौ, आइजोफोरखौ, आरो बेखौ कन्जिउमार सापर्ट ग्रान्ट होननानै बुंनाय जादों। आरो बिनि गेजेरजों मोनफ्रोमबो नखरा जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो बिनि थाखाय सरकारा मदद खालामनो सिगांबोदों। बे आसनियाव गासै आरोबाव 20,000 रां बिथांमोना मोननो हागोन। बेनि गेजेराव 14,000 रांखौ प्रथम किस्ति हिसाबै हरनाय जागोन, जायजों जोंनि बे गोरिबनिफ्राय गोरिब नखरा जाहाथे आथिङाव गसंनो हायो, माबा मोनसे मावनानै जानो हायो। दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय, हांसो फिसिनाय, बिनि अनगायैबो गाव माजों नखरखौ फोथांनो हागोन बे राहाखौ बिथाङा लानो हागोन। बिनि थाखायनो बिथांमोननो गासै 20,000 रां मदद होनाय जागोन। दा दिनैहाय 1000 खरि 6 दान हरगोन। दा बिनि गिबि बेखेवजेननाय हाबाफारि हिसाबै जोङो गासै 300नि बारा बे बेनिफिसियारिफोरनो बे 1000 रांखौ रानगोन। बिनि उनाव गुबुन गुबुन जायगायावबो चिरां जिल्लायाव बेखौ खालामनाय जागोन। दिनै जोङो बेखिनिखौ रानग्रोनाय जाबाय। नोंथांमोननिसिम नंगौ जों बाख्नायनांगोन, मानोना बे सेतु आसनिया आसामनि 2 जिल्लायावल' जादों, जेरै बङाइगाव आरो चिरां। दा चिरां हिसाबै जों सिडली ब्लकआव मोनदों, आरो बियो जोङो सासे मानसिखौ बाख्नायनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा माखासे जिल्लाफोरखौ गोग्लैसोनाय होनानै बिसोरनि थाखाय स्पेसियेल माखासे पेकेज आसनि लाबोनांगौ होननानै सावरायबाय थानायनि गेजेरजों बे पेकेजनि गेजेराव जोंनाव एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट हिसाबै अदालगुरि, बाक्सा, आरो जोंनाव नैबे सेतु गोग्लैसोनाय गरिब दुखियाफोर थानाय हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टनि बे सेतु आसनिखौ जों मोननो हादों। ओंखायनो जोङो हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार सार आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांमोनखौ जों बाख्नायालासे थानो हानाय नङा, आरो आसा खालामदों दिनै गरिबफोरनि थाखाय आरो स्पेसियेलि हिन्जावफोरनि थाखाय बिराद आसनि सोलिगासिनो दं। जेरैहाय न' होनाय, रेसन होनाय, अरुण'दय होनाय, आरो दिनैनि बे सेतु आसनि बे हिन्जावफोरनिनो। जों मिथिगौ हिन्जावफ्रा जुदि आखायाव लायो बा हिन्जावफोरनि दारै जोङो खामानिखौ मावो, निस्सय बे आसनिया साक्सेस जायो। आं आसा खालामदों नैबे जोंनि गोग्लैसोनाय बे सा ओनसोलनि दुखिया मानसिफ्रा निस्सयब्लाबो खामानियाव होगोन। आरो बेखौ जोङो अफिसियेलि हिसाबै दिनै जे फैसा होदों बेखौ जों फैसा होनाय जोबनाय थानाय नङा। बिनि थाखाय मनिटरिं खालामबाय थागोन। BCDCनि गेजेरजों, जोंहा लकेल इन्टेलेक्सुयेलफोरनि गेजेरजों, TCLCC सारमोननि गेजेरजों बेखौ रिभिउ खालामबाय थानाय जागोन। आरो डिपार्टमेन्ट हिसाबै SRLM DPM बायदियाव दङ, लोगोसे जोंनि ब्लकनि BPM आरो बिसोरनि BC आरो BO CLF दङ, बिथांमोनहाबो दायित्व दङ बे आसनिखौ मावफुंनायाव। मानोना बेनो जोबथा नङा, आरोबाव जोङो एक्सटेनसन लाबोनायनि थाखाय जोङो सेस्था खालामगासिनो दङ।
अलरेडि DPM बायद'आ होनदों एक्सटेनसननि थाखाय आरो मोनबावनायनि मोनसे स्कप फैगासिनो दङ मानोना दुखिया चिराङाव आरो गोबां ओनसोलाव दंबावो निश्चय बेखौ जों मोनदेरोब्ला आरो बेनिफ्राय साबसिन खालामनो हागोन आरो उद्देश्यआ जाफुंसार होगोन गोजोन्थों बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन